बे समाव एबसुनि गिदिर फोसावथाय आंथोर गैयै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बिसि लाइस्राम लाडु सिंहनि बेरेखा सोमावसारनाय। नंगौ, एबसुआ फिन बिसि लाइस्राम लाडु सिंहनि बेरेखा सोमावसारफिननो थाखाय जानजि खाफ्रादों। खोथा होनायखौ लाखिनो हायाखै आसामनि रायजो बेंगिरि बिथाङा। खोथा होनाय बायदि नाग हानजाया बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव फैखांनायनि उननिफ्रायनो बिसि लाइस्राम लाडु सिंहनि बेरेखा एक्सन लानायनि खोथा होदोंमोन बिथां रायजो बेंगिरिया। नाथाय खोथा होनायखौ लाखिनो हायाखै रायजो बेंगिरिया। बे खोथा लाखिनो हायैखौ नोजोर बोनानै एबसुआ गोख्रों जादों आरो आंथोरजयै सोमावसारनायनि थाखाय थियारिसै। एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों सोमावसारनायखौ फोसावदों। एरैहाय फैगौ 4 डिसेम्बरनिफ्राय 6 घन्टा स्टुडेन्ट सत्याग्रह सोमावसारनाय हाबाफारि लादों। बेहाय गासै 30 बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि फरायसा आफाद आरो CCBTRO आबो बाहागो लाफागोन। फैगौ 5 डिसेम्बराव एबसुनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ ताला बन्द हाबाफारि। फैगौ 6 डिसेम्बराव जिल्ला बेंगिरि मावख'आव सोमावसारनाय हाबाफारि। फैगौ 7 डिसेम्बराव प्रिन्सिपाल एन्ड हेड अफ द डिपार्टमेन्ट कलेजआव इउनिभार्सिटि आरो न' कपारेसन हाबाफारि। फैगौ 8 डिसेम्बराव फरायसालिमानि फरायसा आफाद आरो गोबां आफादफोरजों सावरायलायनाय हाबाफारि लादों एबसुआ। फैगौ डिसेम्बर दानाव गिदिरथार हिउमेन चेन बा घेराव बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव लादों। बेनि अनगायैबो फैगौ 15 डिसेम्बराव राजभवन चलो हाबाफारि लादों होननानै गोख्रों बाथ्रा फोरमायथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ। बे समाव लाइस्राम लाडु सिंहनि जे बेरेखा दुलाराय बर' फरायसा आफादा फिन सोमावसारनाय हाबाफारिखौ फैबाय थानाय समाव बे रायजो बेंगिरिजों लोगोसे आसाम सरकारा बेनि सायाव मा एक्सन लागोन बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिपेन बर'आ होनाय खौरां मेल बे खौरां मेलखौ नोंथांमोननि गेजेराव होनि। मावखुलि बड'फा हाउसआव दिनै एबसुनि आंजों लोगोसे लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि, गाहाय नेहाथारि फर्निन्द बसुमतारी आरो जोंनि गासै मिरुनि टीम दङ। गुबैयै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर आरो जाय भाइस चेन्सेलरा कराप्टेड चार्चआव डाइरेक्टर अफ एन्टि करापसन आरो CM स्पेसियेल सेलनि आन्दाराव बिथाङा दाय हमजानानै दङ। बिथांखौ होखारनायनि थाखाय गोलाव सम जों आन्दलन खालामबाय आरो गासै आन्दलननि उनाव थांनाय 20 अक्ट'बराव आसामनि रायजो बेंगिरि गभर्नर गुलाबचन्द काटारे बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' गासैखौबो जोंखौ हांख्रायनानै गावनि चेयारमेनशिपआव मोनसे स्पेसियेल डिसकासन जादोंमोन आरो बे आल'सनायाव बिथाङा बारम्बार जोंखौ खेबसे नङा खेबनै नङा खेब 10 बार बुंदों जे लाडु सिंह बिथांजों आंहा खुनु बेबायदि सोमोन्दो गैया, लाडु सिंहनि सायाव आंहा सिम्पेथि गैया, बेखौ होखारगोन आरो बिनि थाखाय 9, 10, 11 नाग इन्सपेक्सन बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव फैगोन। बे नाग इन्सपेक्सन थांखांनायनि उनावनो लाडु सिंह होखारनायनि खामानिखौ आङो 16 नभेम्बरनि गेजेराव मावफुंगोन होननानै बिथाङा जोंनो क्लियार काट स्पष्टयै फोरमायदों आरो जोंनि गासै टीमा दङमोन। नाथाय दिनै 28 नभेम्बर नाग थांबाय, 16 नभेम्बरा थांबाय आरो बिनि उनाव नाग भिजिटनि रिजाल्टआबो फैबाय। B ग्रेड मोननो हादों बड'लेण्ड इउनिभार्सिटिया। जों बरायदों बयनिबो नाजानाय आरो बेखौ वेलकाम खालामदों। खिन्थु बाथ्राया जाहैबाय जे लाडु सिंहखौ बेनिफ्राय जिकुनु प्रकाराव होखारनांगौ, बोखारनांगौ आरो गोदान भाइस चेन्सेलर थिसननांगौ इउनिभार्सिटिनि सार्थआव, फरायसा फरायसुलिनि भबिष्यतनि सार्थआव आरो बेखौ जों कुनु कारनाव लाखिनाय बा दोनबाय थानायखौ मानिनो हाया। खारन बिथाङा बेलआव थानानै सासे दायनिगिरिया बेलआव थानानै भाइस चेन्सेलरनि पस्टखौ बिथाङा होल्ड खालामनाया जोंनि थाखाय लाजिथाव आरो मुगैथाव। दा बेखायनो दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा खोब स्ट्रंलि आसामनि रायजो बेंगिरि आरो आसाम सरकारखौ जोङो दाबि दैखांदों जे 20 तारिखनि जे सावरायनाय बे फैमाल जादों आरो बे फैमाल जानायखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा खुद्रिनानै जोङो दुखु मोननानै फैबाय थानाय 4 डिसेम्बरनिफ्राय जोङो धाराबाहिक आन्दलन जोङो सिरिज अफ मुभमेन्ट जों फोसावदों। 4 तारिखआव जोङो स्टुडेन्ट सत्याग्रह फरायसा फरायसुलिनि मोनसे सत्याग्रह हाबाफारि लागोन। बेयाव 30 CCBTRO अर्गेनाइजेसन कोअर्डिनेशन कमिटि अफ BTR अर्गेनाइजेसन 30 स्टुडेन्ट आरो कमिउनिटि
अर्गेनाइजेशना बाहागो लागोन 5 तारिखआव जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जों ताला लागायगोन सिङावबो बाहेरावबो आरो बे थासारिया मा जागोन जों बुंनो हाया खिन्थु जोङो ताला लागायगोन कुनु कारनाव जों टलारेट खालामा कुनु कारनाव जों कम्प्रमाइज खालामा बिनि उनाव 6 तारिखआव गासै जोंनि जि प्रिन्सिपालफोर दङ बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्डाराव जि एफिलिएटेड आरो लोगोसे गासै जोंहा इउनिभारसिटिनि जिखिनि HOD दङ बिथांमोनखौ लाफानानै उनाव थांनायनि थाखाय बिथांमोनजों जों सावरायगोन लोगोसेनो 7 तारिखआव बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङाव बिटिआरआव जेसेबां कलेजेसफोर दङ बिनि इउनियन बडि आरो गुबुन गुबुन फरायसा आफादजों जों सावरायगोन नन क'अपारेशननि सापर्ट जोङो बिनानै आरो बिनि उनाव 8 तारिख डिसेम्बराव जोंहा गासै जि माने हाबाफारि दङ बे हाबाफारिनि गेजेराव मोनसे हाबाफारि दंबावो डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टाराव जोङो रेलि खालामगोन आरो भाइस चेन्सेलर लाड्डु सिंनि जों मुर्ति सावगोन बे जोंहा हाबाफारियाव दङ 9 तारिखआव जोंहा दङ जे 3 घन्टा हिउमेन चेन इउनिभारसिटिखौ जों घेराव खालामगोन आरो घेराव खालामनायनि उनाव जोङो नायगोन जे सरकारनि रेसपन्सा मा रायजो बेंगिरिनि रेसपन्सा मा आरो जुदि जेबो बिनि सायाव फिथाइ थाया फैगौ 15 डिसेम्बरनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन फरायसा आफाद आरो गासै जोङो रायजो राजाखौ लानानै राजभवन सल' प्रग्राम जों गुवाहाटीयाव लागोन दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बाथ्राया स्पष्ट जिकुनु बिनिमयाव जोबथा परिबेश थाजासिम भाइस चेन्सेलर लाड्डु सिं जाय दायनिगिरि जाय कराप्टेड जाय एन'मेलिसआव लिप्त दङ बिथांखौ होखारनांगौ आरो बिनि थाखाय जोङो जुजिलांगोन जोंनि जुजिनाया कन्टिनिउ थागोन जों कुनु आपस खालामा कुनु कम्प्रमाइज खालामनायाव गैया आरो बे बाथ्राखौ दिनै जोङो मिडियानि गेजेरजों आसाम सरकार आरो मानगोनां रायजो बेंगिरि गुलाब चन्द काटारियाखौ जोङो क्लियार काट जोङो स्पष्टयै फोरमायबाय आरो बिथांखौ गोख्रैनो होखारनायनि खामानिखौ मावनो थाखाय जोङो दाबि दैखाङो गोजोन्थों এটি বিশেষ বিজ্ঞাপন বাজাজ বাইক ক্ৰয় কৰিব বিচৰা ইচ্ছুক গ্ৰাহকসকলৰ বাবে এটা ভাল খবৰ কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে ফেষ্টিভেল লোন এণ্ড এক্সচেঞ্জ অফাৰ দি আছে গ্ৰাহকসকলে আগতীয়াকৈ কম পৰিমাণৰ টকা দি নিজৰ পছন্দৰ দুচকীয়া বাহন ক্ৰয় কৰিব পাৰিব বাজাজ কোম্পানীৰ সকলো ধৰণৰ মডেল পোৱা যাব পালসাৰ সিটি প্লাটিনা এভেঞ্জাৰ ডমিনাৰ আৰু নতুনকৈ লঞ্চ হোৱা বাজাজ মডেলৰ পালসাৰ N150 খনো পোৱা যাব ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে গ্ৰাহকসকলৰ বাবে RC ইন্স্যুৰেন্স আদিকে সাঙুৰি 9,999 নিম্নতম পৰিমাণৰ টকা দি দুচকীয়া বাহন ল'ব পাৰিব কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিৰ লগত শ্বৰুম কাৰিগাঁও ফেষ্টিভ আউটলেট আৰু দতমা ফেষ্টিভ আউটলেট আৰু ভটগাঁও ফেষ্টিভ আউটলেট ব্ৰাঞ্চ শ্বৰুমত আহি আপোনাৰ পছন্দৰ বাজাজ বাইক ল'ব পাৰিব ডাউহাৰু অটো এজেন্সি শ্বৰুমে ভাল অফাৰ গ্ৰাহকসকলৰ বাবে আনিছে তাৰে ভিতৰত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী দুটা হেলমেট ফ্ৰী ফ্ৰী এচিয়ৰ্ড গিফ্ট প্ৰদান কৰা হ'ব আৰু এক্সচেঞ্জ সুবিধাও এভেইলেবল আছে অধিক জানিবৰ বাবে 6000399187 আৰু 8822018193 ত যোগাযোগ কৰক